डियार नाब्लाखौ जिउनां जितु जोबथेसालियाव जोबथेनायनि जि माने भारदिक होबाय बे भारदिकखौ सारा बर'फ्रा गोख्रों दुखु फोरमायनायजों लोगोसे जोंबो बिटिआर आरो BKWC नि बाहेराव थानाय जों सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि जानानै जोङो दुखु फोरमायदों। दुखु फोरमायनायल' नङा, जों बर'फोरनि बर' दैदेनगिरिनि दानि थासारियाव लेथेर फिथेर जानानै गावजों गाव नासयलायनानै गावनि मुलाम्फाखौल' गावनि सार्थखौ फुरायनो थांनायखौ जों बाव नुनो मोनदों। खैसारि आरो मोनसे षड़यन्त्रजों बिथांखौ जोबथेनाय बायदि जों नुनो मोनो। मानो होनोबा बुहुमाव शान्ति एकर्ड होनना बुङोबा शान्तिनि सार्थआव जाय सहि खालामदों बे उदां अख्राङाव थानो मोननांगौ, जों बेखौ लुगैयो। मानोना जुदि सासे मानसिया सासे सुबुङा जुदि गमामायैनो एनडिएफबिनि जिथुनिखि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिया जुदि बेखौ जुदि सिगाङाव लवार कर्टआ भारदिक होखानानै जुदि बेखौ लाइफ टाइम सेन्टेन्स होदोंबा गतिके बेखौ बख'नो नाङामोन। आरो बेखौ बख'ना लांनानै सिगनेटारिस खालामनानै आरो सोफैनायनि अर्थआ जादों जे बिथाङा गनो हाथावना मोनसे थासारियाव दंखायोमोन। सिगनेटारिसफ्रा दिनै हम मिनिस्टारजों रायलायनानै बिथांनि जिथुनिखि साजा होनाय बे साजाखौ सावरायफिननानै बिथांमोना बख'नायनि दिनै गोख्रों राहा लानांगौमोन। आरो जों सानो जुदि सिगनेटारिसफ्रा जुदि शान्तियानो शान्ति जायाखैब्ला दिनै बिथांमोना माबोरै शान्ति एकर्ड होनना गनायना लानो हाखो। बिथांमोना थांनानै आंनि खावलायनाय जोंनि खावलायनाया जाहैबाय जायफोर सिगनेटारिस दं बिथांमोना थाबैनो हम मिनिस्टारजों रायलायनानै बिथांखौ बख'नायनि बिथांनि साजाखौ आरो फिन बिजिरफिननानै दरखार जाबा आयेननि गेजेरजों बिजिरफिननानै राष्ट्रपतिनिसिम थांनानै बिथांखौ मोनसे समाधान होनानै उदां अख्राङाव थानो हानायनि बेबस्था खालामनांगौ। नङाब्ला बिथांमोना बुंनांगौ, जों सिगाङावनो बुंबाय थादों जिहेतुके जों बिटिआरआवबो हाबासै BKWC आवबो हाबासै, जोंखौ मोनसे हें खालामना दोनबाय। जोंथ' होनबाय थादों जे बिटिआर एकर्डआ जुदि गमामायैनो शान्ति एकर्डब्ला होमबा गासिबो केसफ्रा गासिबो जोबथेसालियाव थानायफ्रा उदां जानांगौ शान्तिनि सार्थआव। खिन्थु दिनै जों शान्ति नुनो मोनाखै। जुदि शान्तियानो जामाराखैबा जों खावलायदों थाबैनो बे साननैसोनि बिथोराव सिगनेटारिसफ्रा बे एकर्डखौ सिगनेचारखौ उथायनानै एकर्डखौनो शान्ति सुक्ति नङा होननानै डिनाउन्स खालामनांगौ होनना जों बुंबाय थादों। दिनै फेरेंगा मोना जिबायदि एखेबारे लाव बेखौ तरल बक्तब्य होनना बुङो, जिबायदि गावनि सार्थ गावनि सियारखौल' बासायनो थांनानै माखासे जाथावै आदजाथारि बाथ्रा बुंनानै दायनिफ्राय एरायनो नागिरदों। बे मोनसे लाजिथावना आरो दुखुनांथाव बाथ्रा जादों आरोखि। ओंखायनो जों सानो, जों बाहेरनिफ्राय जों नुयो मात्र बिटिआरनि गादिखौ नायनानैसो बिथांमोनहा गावजों गाव गादि बायजानो गिनानै दिनै जेबो बुङाखै। खारन बिसोरो इतिमध्ये सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टआ मोजां सानदोंब्लाबो जोंनि मानसिफ्रासो गाज्रि होनना जों बुंनो सानदों। खारन बै समाव एकर्डनि उनावहाय आसामनि बै समनि मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माखौ सोंनायाव नोंथांमोना जेलाव थानाय एनडिएफबिनि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिखौ माबोरै बहनना लांनानै सिगनेटारिस खालामहोखो होनना बुंनायाव बिथाङा होनदोंमोन जे रन्जन दैमारिनि सायाव केस होनाया गभर्नमेन्टनिसो आर्जि, गभर्नमेन्टआ गोसो जायोबा बिनि केसखौ बिजिरनो हायो होननानै खोथाखौ मोनसे मिडियानि सिगाङाव बुंदोंमोन। जों दाबो गोसोआव दं। आरो बे मिडियाखौ नंखाय नुदोंबा बै समनि होनाय बिनि जिथु बाइटखौ नायबा जों नुनो मोनो। अब्ला बिथाङा मोनसे चान्स होदों, सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबोथ' मोनसे चान्स होदोंमोन जे रन्जन दैमारिया इसिबां बिदि दाय मावाखै जे जिथुनिखि बेखौ एखेबारे जिउनां साजा होगोन। जों नुनो मोनदों 2014 सननि बाथ्रा, धेमाजियाव आलफाया गथ' स्कुलनि फरायसाफोरखौ बमा होनानै बुथारजोबनाय। होमब्ला दिनै बै समनि गथ'फोरनि जिउखौ फोजोबस्रांनायाव दिनै बिनि चार्जसिटबो गैया, बै समनि माबाबो गैया। जे रन्जन दैमारिखौ बे समाव बांलादेशआव थानायखौ बिथाङा जे बाव इनभल्भ दं होननानै बिदि मोनसे साफिसियेन्ट डकुमेन्टसबो गैया। अब्ला जों नुदों जे बाव जोंखौ बिमा गदायनि मेगनजों जों नायनायखौ नुनो मोनदों। जोंनि सायाव बर'नि सायाव दिनै थार बिजिरनाय मोनाखै। बेनिखायनो जों खावलायनो गोजोन सुक्तिनि सार्थआव बेखौ नायबिजिरफिननानै बिथांखौ उदां अख्राङाव थानो हानायनि बेबस्था खालामनांगौ। आरो नङाब्ला दिनै बिथांमोनहा जायफोरनि सिगनेटारिस दं बे सिगनेटारिसफ्रा रिजाइन होजोबनांगौ। सियाल गोथां होननानै माबाया बुंबाय थायो फेरेंगाया, गावसोरनो माबा सियाल गोथां।
दिनै बुंनो थाङो जे बिटिआरनि चिफ प्रमद बर' मालाबा बेनो बिएससि पास होनो मालाबा एमएससि पास होनो नै दाखालि नमिनेसन होनायाव हायार सेकेन्डारि जेन्थेन साइन्स पास होननानै होमबा बे रोखोमनि शिक्षाजों बर' जाथिखौ माबोरै दैदेननो दिनै रन्जन दैमारिया मोनसे मोजां सोलोंथाइ लानानै मोनसे बर' जाथिखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दिनै एमएससि एमए एलएलबि दिनै बेबो एमए एलएलबि बेबायदि माने पलिटिक्सनि खोथा मिथिग्रा आयेननि खोथा मिथिग्रा जाथिनि माने अलखदाव जाथिखौ रैखाथि होनो हानाय मोनसे रोंगौथि गोनां मानसि सोर दं दिनै राकेश ब्रह्म बायदि बोरमा सिखाव मानसिफ्रा जुदि इएम जानानै जुदि बिटिआरखौ सालायोबा अब्ला बेफोरनिफ्राय जों मा आसा खालामनो हायो दिनै प्रमद बर'आ मा रोंगौ प्रमद बर'आ थगायजादों आरो गावबो थगायजादों गावबो थगायसुला बेफारि दा जायनाखि बेफारि होनदों दा प्रमद बर' बायदि मानसि जेब्लासिम बर' माहारियाव थागोन अब्लासिम जोंनि जाथिया मोजां माने आवगायलांनाय नङा खारन रोंगौथियाबो जाथि मोनसे दैदेननायनि माखासे दिथाखौ दिन्थियो बेनिखायनो जुदिहाय रन्जन दैमारिया ओंखारबोयोब्ला उदां अख्राङाव थायोबा बिसोरनि गुन्दैयाथ' खोथा गैया बिसोरो थफ्ला लाना खारनांगोन जों उपेन्द्रनाथ ब्रह्मआ माने बड'लेण्डनि थाखाय आन्दलनखौ जागायजेनदोंमोन बै समावबोनो जोङो दानि एनडिएफबिनि फाउन्डार प्रेसिडेन्ट जाय जोबथेसालियाव दं बिथांखौबो जों फिजिकेलि लोगो हमनो हादोंमोन आरो सानैजों जों ज' रायलायहैदोंमोन आरो सानैजों ज' रायलायनायाव बर'खौ मोनसे बुहुमाव गेरेमसा बर' माहारि आरो बर'नि जिथुनाखि मोन्थाय बे मोन्थायखौ जोङो माने बिख'ना लानांगौ होननानै बिथांमोना बुंदोंमोन दा बिदि खारनावनो 1989 नि आगस्टआव जानाय गहपुरनि दाङाबाजि जि दाङाबाजियानोखि बाव 534 मानसिनि जिउ खहा खालामदोंमोन बे समाव बै समनि अरुणाचलनि चिफ मिनिस्टार गेगं आपांनि मोनसे अननायाव दिल्लीसिम मेसेज हरनायाव 27 आगस्ट खालि फार्स्ट बर'नि थाखाय ट्राइपार्टाइट टक आरम्भ जादोंमोन आरो बै समनि गाहाय मन्त्रि राजीव गान्धी दंमोन आरो वेलफेयार मिनिस्टार माने राजेन्द्र कुमार बाजपेयीनि दैदेननायाव मोनसे प्रेस माने टकआ जाजेनदोंमोन आरो बे टकआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गहपुराव दाङाबाजि जाना उखैहाबना दं जे बिथांमोननि ब्रेकफास्ट होनायखौ डिनाय खालामलायदोंमोन दा बेनिफ्रायनो जों बिएससि मोनदों बिएससि मोननायनि उनाव जों बिटिसि मोनदों बिटिसिनि उनाव बिटिआर मोनदों खिन्थु मोनसेबो एकर्डआव जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथनि खुनु डेभेलपमेन्ट स्किमबो गैया मोनसे बाथ्राबो सोनाय गैया लासिं सिं माने बै समनि बान राजानि माबा बानासुर लामासो हलंगिसिम खोनांगौ होनना बुंदों बे लाजिथावना जोंनि थाखाय बिटिसिটো बेथ' बिटिसिটো सरकारটো बिटिसि কিন্তু অঞ্চলটোহে বিটিআর আগতে বিটিএ দিয়া আছিল এতিয়া বিটিআর হৈছে होननानै बे प्रमद फान्थाया बुजिना बुजियाखै बिटिआर माने रिजन माने दखरासो बर'नि आं डिक्सनारियाव नायदों दखरा मोनसे फिसा ओनसोलनि बे सासे माबा गावबुरा बायदिसो दा बे रिजन लायनो नर्थ इस्ट रिजन बा डिसिखौ बाहायनो हायोनो ट्रेन्सफार खालामनो हायोनो एसपिखौ बाहायनो हायोनो साला गुथै डिसि एसपिजोंसो पावारखौ लाजाजोब्बाय दा डिसियाथ' स्टेट गभर्नमेन्टनि खोथा मथे सोलियो दा डिसि एसपि गासिबो माने माबा दा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रिखौबो होनो हायो अबस्था जाबाय आरो रिजन दा मोनसे खोथाखौ आं बुंनो सानो 8 सिडिउल जोंनि बर' भाषाया 8 सिडिउलाव बिटिसि एकर्डआव हाबबाय दा 8 सिडिउलनि अर्थआव मा दं 8 सिडिउलाव लिरनाय दं जे 8 सिडिउलाव थिसनजानाय मोनसे रावा रिजनेल लेंगुवेज जुदि रिजन होनना बुंदोंबा रिजनेल लेंगुवेजआ रिजनाव सोलिनांगौ मानि बेलाय माने एस'सियेट जानांगौ बे आन्चलिक भाषा इन्डियान कनस्टिटिउसना जायखौ रिकगनाइज खालामबाय बे मोनसे ओनसोलनि एखेबारे अफिसियेल लेंगुवेज जानांगौ बे आयेनाव दं फरायना नायबानो जाबाय बे फरायना नायदोंनानै आं मिथियाखै खिन्थु माने फरायना नायदोंबा रिजनेल लेंगुवेजआ मोनसे रिजनाव सोलिनांगौ बर' दा जिथुनाखि बिटिआर बे बिटिआराव बे रावा सोलिनांगौ नाथाय दिनै थगायजानानै एस'सियेटसो जाबाय गथाया खम जेब्लानि एक्सपिरियेन्स जागोन जों बायदि अभिगता जागोन बिथांमोनाबो निस्सय बे अभिगताखौ माने बेस खालामनानैनो मोनसे समाव जों बायदि बैसोआव एखे बिबुंथिनो होगोन अब्ला समा खिन्थु गैला जों खिन्थु सम थानायावनो बिथांमोनखौ खौसेयै जोंनि मोननांगौखौ बिख'ना लानो थाखाय जों खावलायनो लुगैदों खिन्थु बिथांमोना हयथ' सोरजोंबा दैदेन जानायखाय सोरजोंबा गाज्रि मोनजानो गिनानै आरो सोरनिफ्रायबा माने एफा एनै गुन्दै फैनायफ्रा बन्द जागोन साननानै हयथ' बुंनो हायाखै खिन्थु गोसो गोरबोजों बिसोरो आं बुंनो सानो आंनाव मोनसे फोथायनाय दं गोसो गोरबोजों माने बिथांमोना जोंनि बिबुंथिफोरखौ सापर्ट खालामखुमायो आरो बेखौ जों सानो खिन्थु गावसोरो एक्टिभलि ओंखारनो हायैखाय गावसोरो जोंखौ माने बिदि जोङो नंगौ बाथ्राफोरखौ माने स्ट्रंलि बुंबाय थानायनि थाखाय गावस्रा मानो बादा होनो हायाखै
मानो जोंखौ माने बिटिआर खौ सोंखारियो मानो बर' दैदेनगिरिखौ सोंखारियो मानो एखेबारे बिदि माने आसि दिन्थि दिन्थि बुङो नोंसोर बेखौ माने बादा होनो हाया नामा एसे सिरियै बुंथों होनना साननानै खुगा मुथेनो हायैखाय बिथांमोनहा एसे दुखु मोनो आरोखि आं सानदों बिथांमोनखौ आं माने गाज्रि बुङा खारन रोंगौथिनि अभाब अबिगथानि अभाब माने बिथांमोना हयथ' मोनसे समाव जोंखौ मोजां मोनफिनगोन आं बिसोरखौ गाज्रि मोना खारन गोदान सोलोंजेननाय माने गतिके एरियानि सोमोन्दैबो बारा नलेज गैया बेनिखायनो बिदि जादों होननानै आं सानो आरोखि एसे जाबायब्ला गभर्नमेन्टआ जिथु डिसिसन लाबाय थादों बे स्टेट गभर्नमेन्टनि सिङाव थागोनबा बे 6.3आथ' ओरैनो माने दिनै बुंनो थाङोबा आं आबसुखौ बुङा बे दिपेन बर'आ बेखौनो इस्यु लानानै माला अबेबा एमएलए एमपि एमसिएलए नि सिट खालि जादों बेखौसो नेगासिनो दं बायदि मोनो आं थारमाने इस्यु गैला नालाय ओंखायनो दिपेन बर'आ बे 6.3 खौ लानानै एसे देवानिगिरि खालामबाय थादों आरोखि बेखौ आं एबसुखौ बुङाखै एबसुआ मोनसे गोथार संगठन खिन्थु आं नुदों आगोआवबो बुंदों बे एबसुनि प्लेटफर्मा माखासे आदा खावनिया लेखा गोरोंफोरखौ माने एमएलए जानानै एमपि जानानै पेन्सन जानायनि सायाव खारन मोनसे एसिएस माने आइपिएस माने माबायाव इन्टारभिउ होनानै रोंगौथि बिसिनाव गैया ओंखायनो एबसुनि माबाखौनो प्लेटफर्मखौनो बिसिनि गावनि होनना साननानै बावनो गाज्रि होनजाबाबो मोजां होनजाबाबो उरसोमनानै जाग्रासो बिसोर दा थानाया आं बेखौसो बुंनो सानो